खुलुमबाय दिनै 7 मार्च 2024 बिस्तिबार गुवाहाटी पुलिसा लाल गणेशआव सासे नंखाय डक्टर एरेस्ट खालामदों। नंखाय डक्टरा निउ महामाया मेडिकस लाल गणेशआव प्रेक्टिस खालामबाय दंमोन आरो पेशेन्टफोरखौबो फाहामथायबोगासिनो दंमोन। लोगोसे बियो नंखाय डेथ सार्टिफिकेटबो साप्लाइ खालामबोगासिनो दंमोन। हमजानाय नंखाय डक्टरनि मुङा जाबाय प्रेमानन्द राय। केरेलायाव सानै बिसि आरो फिसाय आरो बिसोरनि 3 गथ'फोरखौ गावसोरनि रुम सिङाव थैना थानायाव बोखांदों। थैनायफोरनि मुङा जाबाय जैसन थमास 42 बोसोर बैसोनि, बिनि बिसि मारिना बेनी 29 बोसोर बैसोनि, बिसोरनि 3 गथ'फोर जिलियाड 4 बोसोर बैसोनि, जिरिल 7 दाननि गथ' गोरलै आरो जिरिना 2 बोसोर बैसोनि। थमासआ गावनि बिसि आरो गथ'फोरखौ बुथारखांनानै गावबो दौलें लानानै थैदों आरो थमासआ ड्राइभार महरै साख्रि मावोमोन, नाथाय बिसोरहा नखराव गोबां रां रुफानि जेंना जागासिनो दंमोन। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। गावनि बिसिखौ खासिजों हासुदों। आन्ध्रा प्रदेशनि नान्दियालाव सासे सुबुङा बिजि लामायाव गंसे दखाननि सिङाव गावनि बिसिखौ खासिजों हासिनानै बुथारदों आरो बिसिनि बिमाखौबो बिखुनजोखौबो खासिजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामदों। जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय कुमारी आरो दायनिगिरिनि मुङा जाबाय रांगास्वामी। नाथाय रांगास्वामीया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो, सोरनि थाखाय खालामखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव जोखोम जानाय बिखुनजोखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जयपुराव 3 लेबारफोरा मोनसे कन्स्ट्राक्शननि खामानि मावबाय थानाय साइटआव खामानि मावबाय थानाय समाव 3बो हरखाब हाजों फबसिनजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय लेबारफोरनि मुङा जाबाय रामजन सिं 35 बोसोर बैसोनि, प्रेम सिं 30 बोसोर बैसोनि। बिसोर सानैया झारखन्डनि थागिबि आरो इरशाद आलम 23 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिहारनि थागिबि। त्रिपुरानि आगरतलायाव सासे 82 बोसोर बैसोनि बैसोगोरा आइजोआ गावनि थैनाय फिसाज्लानि गोथै सहजों गोबाव सम थाफादों। बिमाया गावनि फिसाज्लानि गोथै सहजों 8 सानसिम दंगासिनो दंमोन। उनाव पुलिसफोरा खौरां मोननानै पुलिसआ थांनानै गोथै सहखौ बोखांनानै बे आइजोखौ फाहामसालियाव लांनाय जादों आरो बे जाथाया आगरतलानि सिङाव थानाय शिवनगराव जादोंमोन। गोथै सहजों थाफानाय बिमानि मुङा जाबाय कल्याणी सुर चौधुरी 82 बोसोर बैसोनि आरो थैनाय फिसाज्लानि मुङा जाबाय सुधीर चौधुरी 54 बोसोर बैसोनि। सुधीर चौधुरीया जुलि जाखानायमोन, नाथाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो सुधीर चौधुरीनि बिसिया सुधीरजों नांलाय खमलाय जानायनिफ्राय न'निफ्राय खारना दंमोन। बिनिखायनो बिमा आरो फिसाज्लाजोंल' न'आव थायोमोन। उनाव साखाथिनि मानसिफोरा गाज्रि गेसाव मोनामनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैदों आरो पुलिसखौ खौरां हरो आरो गोथै सहखौ बोखांनानै बिमाखौ फाहामसालियाव लांनाय जादों आरो सुधीरआ हारसिंनो थैदोंमोन। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालजों लोगोसे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आबुं पस्टमर्टेमनि राहा आरो फाहामथायनि राहा गैयैखौ लानानै 2 घन्टानि थाखाय एबसुआ सोमावसारदों। जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटाल आरो दिनै मेडिकेल कलेजआ दिनै आबुं जायाखै आरो बेवहाय जोङो जुदि जोंनि दिनै माखासे जोंनि मानसि हिसाबै गोबां समस्यायाव गोग्लैनानै थैनो गोनां जायो आरो बैफोरखौ लानानै जेब्ला जोङो पस्टमर्टेमनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जायो। दिनै क'क्राझार सिभिल हस्पिटालाव गोबाङानो मिथिगौ पस्टमर्टेम जायो, गोबाङानो मिथिया पस्टमर्टेम जाया, नाथाय बेवहाय माखासे माबाखौ लानानै दिनै पस्टमर्टेम खालामनाय जायो जे ओरैबायदि पस्टमर्टेम खालामनाय जायो। बेयाव जिखिनि जों मिथिगौ दिनै सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखायबा बेवहाय मोजां मोनसे रुमनि गोनांथि दङ आरो बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि नांगौ, बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि गैया आरो पस्टमर्टेम खालामनो थाखाय दिनै जिनिखि मेटेरियेल्स नांगौ बे मेटेरियेल्सआ बेयाव गैया। बेवहाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय प्रफेसारनि प्रयजन दङ, बेवहाय दिनै गैया। नाथायबा बे सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनायनि मोनसेल' कारनानो जाबाय
नोंनि आंनि न'खरनि बुजा-बुजि आरो पुलिसनि गेजेराव जिखिनि बुजा-बुजि बे बुजा-बुजिनि गेजेराव सिम्पोल माखासे पस्टमर्टेमखौ दिनै खालामनानै हरो नाथाय नांगौ बादि बेयाव पस्टमर्टेम जाया होननानै जोङो मिथिगौ नाथाय दिनै मानसि हिसाबै गोबां कारनाव थैनो गोनां जायो मेजर कारनाव थैनो गोनां जायो बैफोरनि पस्टमर्टेमखौ जुदि आबुं खालामनांगौ जायोबा नंगुबै जुदि पस्टमर्टेम खालामनांगौ जायोबा नैबे क'क्राझार सिभिल हस्पिटालाव खालामनो हाया बेखायनो गोजान दिनै बरपेटा मेडिकेल कलेजाव लांनो गोनां जायो बिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफ्रा हाहाकार जानो गोनां जायो बेवहाय थांनाय फैनायनि जिखिनि सुबिदा बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रानो न'खरानो भुगिनो गोनां जायो बिनि थाखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरनि स्वार्थआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआ जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै जोङो नैबे थावनियावहाय जोङो 2 घन्टा धरना लानाय जादों जों मेडिकेल कलेजावबो जोङो बेखौ सावरायदों जे दिनै मानो मेडिकेल कलेजाव दिनै पस्टमर्टेम खालामनो हानाय सुबिदा जायाखै बिथांमोनहा दिनै बुंदों दिनै बेखौ दिनै लुफुंगासिनो दङ खालामगासिनो दङ नाथायबा 1 बोसोरसो नांगोन बेवहाय जोङो जुदि पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि सुबिदा जानांगौब्ला नाथायबा दिनै जों जेबादि नुदों जेबादि सावरायनानै मिथिगौ बेयो 1 बोसोरजोंबो आबुं जानायनि महराव गैया बेनिखायनो जोङो थाबैनो दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि जोङो सुबिदाखौ नांगौ होननानै जोङो बुंदों आरो दिनै जोङो क'क्राझार हिसाबै बिराद भुगिनो गोनां जादों कारनानो जाबाय गायन' डक्टर जोंहा साफिसियेन्ट गैया आरो दिनै जोंनि गथ'फोरखौ जोनोम होखांनायनि उनाव गथ'फोरखौ जेरैबायदि केयार लानांगौ गथ'फोरखौ दोननो थाखाय जेरैबायदि रुमनि प्रयोजन नांगौ बेबायदि रुमनि दिनै प्रयोजन गैया केयार लानो हानाय बायदि मोजाङै केयार लानो हानाय बायदि बेवहाय दिनै सुबिदा गैया गोबां दिनै न'खरा बिदिनो जोंनि गथ' जोनोम होखांनायनि उनाव गोबां खस्थ' गोलैनो गोनां जादों भुगिनो गोनां जादों बेखायनो जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आरो दिनै आसामनि हेल्थ मिनिस्टार केशव महन्त बिथांनिसिम आरो दिनै बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों दिनै गोसोखां लाइ जोङो हरनो सानदों आरो दिनै 11 बाजिनाय लोगो लोगो DC बिथाङा दिनै जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैगोन आरो बिथांनो जोङो जोंनि दाबिफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो गथाय हरगोन बिथाङा दिनै गासै जोंनि हरनो गोनां बिथांमोननो दिनै बे मेम'रेन्डामखौ गथायगोन गोजोन्थों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाल आरो गोदानै खुलिनाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बे मोननैनियाव जे गोबाव समनिफ्राय जिहेतु पस्टमर्टेम रिपर्ट बेवहाय आबुङै खालामनो हाया जे नर्मेल केसफोरखौहाय बेवहाय खालामनो हायो बाखि सासपेक्टेड जे केसफोर जे गोब्राब मोनसे केसफोरखौ बेवहाय खालामनो हाया बेनि थाखाय जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों मोनसे जे बुंनाय जायो सासे सावस्रिया सासे मानसिनि जिउआव बयनिख्रुइबो देरसिन दोहोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि